दिनै सान मन'नो होननायालाय माथो जाखोलै माथो सानानो दाबो मन'आसै थगायबायसो नामाब्रा जोंखौलाय आं दहाय फुंनिफ्राय नेगासिनोमोन ओंखाम जालायाखै आङो दासिमबो मन'आसै माथो रामोनदा रामोनदा बाहेरायाव खनसे नायना फैलाय साना मन'बायना मन'आखै माथो एफा गरम खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि सिगाङाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं दिनै सान्दुं मन'नाया मा जाखो लोगोफोर माथो दासिमबो मन'ला ना साइन्टिस्टफोरा जोंखौ थगायनोबो हागौ दा जियानो जादोंला दिनैनि गिबिसिन खौराङानो जाहैबाय कर'ना भाइरासनि मुलिनिफ्राय कर'ना भाइरासनि मेडिसिन फेभिफ्लुखौ जोंनि बे इन्डियायाव एप्रुभ खालामनानै होबाय आरो बे मुलिखौ साननैसो थानानै जोंनि बे बाजारावनो मोनसिगोन बे मुलिनि बेसेनानो जाहैबाय 103 रां बे मुलिखौ 2014 मायथाइयाव जापानाव डेभेलप खालामनाय जादोंमोन जोबोर मोजां खौरां बे बांद्राय मोजांबो नङा जाय सुबुंफोरा भेन्टिलेटराव दं बिथांमोननि थाखाय बे मुलिया खामानियाव होनाय नङा मा जायो नायनोसै लोगोफोर जायखिजाया बे मुलिखौ जोंनि बे भारत हादराव एप्रुभेल खालामनानै होबाय आरोना बेखौ दा फाननो हासिगौ अब्ला जों गुबुन मोनसे खौराङाव फैनोसै जोंनि गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय सान मन'नायनि माखासे खोथा सान मन'नाया जोंनि बे बुहुमाव फुंनि सोरबा 9 बाजियाव जागोन होनदों सोरबा फुंनि 8 बाजियाव जागोन होनदों सोरबा फुंनि 10:36 रिंगायाव जागोन होनदों नाथाय बबे मोनसेया सैथो बेखौ दासिमबो हमनो हायाखै नङा होमबा लोगोफोर उल्टा पाल्टा माने दाखालिसो बुंबाय फुंनि 10:36 रिंगानिफ्राय जागायगोन आरो मैयाहाय बुंलायबाय सोरबा फुंनि 7 बाजिनिफ्राय जागोन आरो दिनै बुंलायबाय सोरबा फुंनि 9 बाजिनिफ्राय जागोन होननानै अब्ला जों गुबुन मोनसे खौराङाव फैनोसै गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय रजनि बसुमतारी आब'निफ्राय रजनि बसुमतारी आब'आ गावनि खानायखौ थख्लिख्लि सिननानै लाबाय आरो बिथाङा फेसबुकाव लिरदों कर'ना भाइरासनि समाव खानायखौ जोथोन लानायाव जेसेबांखिनि फैसा थाङो बेखिनि फैसाखौ खरस खालामनानै मा लाब बिथाङा बेबायदि लिरदों माने बिथाङा कर'ना भाइरासनि समाव गावनि खानायखौ जोथोन लानो हायैलाय खानायखौ थख्लिख्लि सिननानै लाबाय नोंथांमोना नुगासिनो दं जानो हागौ नैबे फट'आव बिथाङानो जाहैबाय रजनि बसुमतारी आब' जानो हागौ लोगोफोर खानाय सिननायाव एबा खानायखौ जोथोन लानायाव गोबां फैसा खरस जायो दा जियानो जादोंला सलमान खाननि फिल्म आरो करण जहारनि फिल्म बिहार स्टेटआव बिसोरनि फिल्मखौ बेन खालामनाय जासिगोन माने बिसोरनि फिल्मखौ बिहार स्टेटआव एबा बिहार रायजोआव देखायनो मोननाय नंला मानोना बिसोरो सुशांत सिंह राजपुतनि दायनिगिरि नङा होमबा आरो सुशांत सिंह राजपुतआ बिहारनिमोन दा बेनिखायनो बिहारनि सरकारा दुखु मोननानै सलमान खाननि फिल्म आरो करण जहारनि फिल्मखौ बेन खालामनानै होनाय जाबाय नोंथांमोन दिनैनि खौराङा बेखिनिल'मोन जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां अब्लासो आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसनाव सहैगोन बाय